Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय। ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेल नायनानै। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ विदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर दिनै आं मोनसे आपडेट लाना फैदों। बे आपडेटआनो जाहैबाय लोगोफोर जोंना आरबि ट्रेभेल ब्लगनि। ओमफ्राय बिथांना चेनेलनि नामा सिगां बिदि नङामोन, दा सोलायना लाबाय। बिथाङा दा आरबि ट्रेभेल ब्लग लाबाय, सिगां आरबि ब्लगमोन। ओमफ्राय दायो बे आरबि ब्लगाहाय दाख्लै मोनसे भिडिअ होदोंमोन। बिथाङा जेनाखि जोंनि क'क्राझारनिनो सासे मानसि गोजानाव खामानि मावनो थाहैनाय मानसिया गोमाना दंमोन। ओमफ्राय बे मानसिखौ बिनि भिडिअनि थ्रुयै जों मोनबाय होननानै मिथिनो मोनबाय। ओमफ्राय बिनि भिडिअखौ नोंथांमोना नुवाखैबा नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों ससे नायना लानो हागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे मोननाय खबरखौ नोंथांमोना सोरबा बांसिनानो बिनि जेनेबा आरबि ट्रेभेल ब्लगनि फल'वार्स एबा फेन्सफ्रा मोनथिखाबाय जानांगौ। जाय बिथांनि भिडिअखौ नायो एबा फल' खालामो बिथांमोना मोनथिखाबाय जानांगौ। ओमफ्राय जाय मोनथिया नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों ससे नायना लानो हागोन। ओमफ्राय बिनि उनावहाय आङो मोनसे भिडिअ होना होबावगोन। बिथाङा दा बै मोननायनि भिडिअखौबोथ' सिगां आपल'ड होखाबाय। ओमफ्राय दा बिथाङा बे जायनाखि मानसि गोमानाय नैबे आदैखौ दा बिथाङा जोंनि क'क्राझाराव लाना फैगासिनो दं। ओमफ्राय बिथांनि नैबे खामानि मावनायखौ आङो जोबोर मोजां मोनो। सासे इउटुबार बानायनायजों लोगोसे गोबां जायगा बेरायनानै जोंनो देखायो। ओमफ्राय आरोबाव दा नैबे गोमानाय मानसिखौ गावनि कन्टेक्टजों नागिरनानै गावनि भिडिअनि थ्रुयै नागिरनानै मोननानै दा बिथाङा क'क्राझाराव लाबोगासिनो दं। ओमफ्राय नोंथांमोना बिनि भिडिअखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों ससे नायना लानो हागोन मोननाय भिडिअखौ। ओमफ्राय बिनि उनावहाय नैबे लाबोबाय थानाय भिडिअखौबो आं ससे होनो हागोन। बिदिब्ला नैबे मोननाय एबा गोमाना थानाय मानसिखौ मोननायनि नैबे भिडिअखौ ससे नायना लादो बिनि उनाव नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन। बिदिब्ला त्रिबान्द्रामनिफ्राय फुंनि 8टा जाबाय समा। मैया बिसोरो खैटासोआव गाखोदोंमोन नोंसोरो? 3टा ना? ट्रेना गाखोनाया? ट्रेना जिराय आदै जिराय औ आदै। ओमफ्राय देहाफोरखौ माबायदि मोनदों दा आदै? दुरबलैनो दं ना? औ बेनिफ्राय आरो खर' गिदिंनाय मोनो आरो ना? औ दा माने रेस्ट लानांसिगोन ना? रेस्ट लानानैसो थांफिननांसिगोन आरो ना? ओमफ्राय गस्ला जि गैयामोन, लंपेन्ट गैया? बेगावबो गैया आरो माने लंपेन्ट दा लानांसिगोन आरो लानानै बेनिफ्राय गाबोन जायो सपनिया सासे एसियाव थांनांसिगोन। दा माने एसे जेबोथ' जानाय जायाखैना मोनायाव? ओंखाम जादों ना? नोंसो जानाय जादों? ओंखाम जादों। ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुखाबाय। बे भिडिअखौ नुनानै माबादि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। दानिया जोङो नैबे लाबोबाय थानाय भिडिअखौ ससे नायना लानि। नोंथांमोना नुवाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों ससे नायना लानो हागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे आरबि ट्रेभेल ब्लगआ बुंनाय मथेब्ला बिथाङा बुधबारनि 5टायाव फुंनि 5टानो जागोनदां, आं जिखुनु 5टायाव सफैगोन होनना बुंदों। बिथांनि भिडिअखौ ससे नायना लादो लोगोफोर। बेनि उनाव नोंथांजों लोगोसे बिदिबा नैबे भिडिअखौ नायना लाबावदो लोगोफोर। आंजों आन्ध्रानि इलुर माने रेल स्टेसनाव दंफैयो आरो ना। क'क्राझार बड'लेण्ड थांनो थाखाय रेडि जाबाय। दा समा जाबाय 1:30 हरनि। दा मथा मथि 3:15 दङ जोंनिया फुंनि आरो ना ट्रेना दा फैगासिनो दङ। बिजयआ दा मोनथ'वाखै। जों दा इलुरनिफ्राय गाखोगोन क'क्राझार। मथा मथि जोङो मोनहैगोन क'क्राझाराव माबानि बुधबारनि 5टायाव मोनहैगोन आरो ना। 5टा बा 6टा, लेट जाबा 7टा जागोन आरो ना। दा ट्रेना फैगासिनो दङ। ट्रेना सफैबाय। जोंना जाबाय S1 बेनिफ्राय 30। ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुखाबाय। बे भिडिअखौ नुनानै माबादि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय जोंनियाव ओरैबायदि जायोना लोगोफोर, बेबादि मोजां खामानि मावनाया जेब्लायबो भाइरेलानो जाया होनजायो। मानो होनना बुङोब्ला मोजां खामानि मावोब्ला बांसिन भिउसबो मोना होनजायो। ओमफ्राय बेनि थाखायनो नोंथांमोननि बेफोरबायदि मोजां खामानि मावनायखौसो हाजासे सापर्ट होनांगौ, मदद होनांगौ आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैबा बिथांनि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय लोगोफोर। बिथांनि चेनेलनि नामा जाहैबाय, आं बार बुंगासिनो, आरबि ट्रेभेल ब्लग। बिथांखौबो थांना सापर्ट होयो, आंखौबो सापर्ट हो। नोंथांमोननि सापर्ट एबा मदद मोनबासो जों इउटुबारफ्राबो मोजां खामानि मावनो दावगालांनो हागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नों सापर्ट मोनाब्ला मोजां खामानि मावबाबो सापर्ट मोनाब्ला बैफोर मोजां खामानि मावनो नागिरनाय मानसिफ्राबो गोसो बायनानै थाफिननाय जायो आरोना लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना जिखुनु नोंथांमोना बिनि भिडिअआव थांनानै सापर्ट हैबानो जाबाय लोगोफोर। आंनि भिडिअखौ सापर्ट खालाम। ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला, भिडिअआ एसेनोसै। नैबे गुसुं आपडेटखौ नोंथांमोननिसिम लाबोनोसै होननानै लाबोना होफैनाय जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबस्क्राइब खालाम। थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्टआव। बाय बाय।